बिश्नाथ जिल्लानि सिङाव थानाय खावबोआव दिनै लक्ष्मी फुजा खुंदों। बे फुजानि गाहाय आफादगिरिया मा बुंखो फै जों खोनासंनि। जोंनि खावबो सेन्टार कमिटिनि फुजा कमिटिनि सेक्रेटारि हिसाबै आरो आंनो थाफानाय खाथि प्रेसिडेन्ट फुजा कमिटिनि मानगोनां जोंनि मिडिया माखासे आलासिफोर जोंनि बे खावबो एरियायाव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय 10 बोसोरफ्रोमबो दिनै जाबाय खुंबोबाय थानाय जों बिदिनो खुंबोगासिनो दं। जोंनि बे आइ लोखि बिमा श्री श्री लक्ष्मी बिमानि खावबो सेन्टार कमिटि हिसाबै जों खुंबाय 10 बोसोर जादों बारा गोबाव जायाखै खुंबोनायजों सोलिगासिनो दं आरो बेवहाय आरो लोगोसे माबाफोर हाबाफारि लाफाबावदों? हाबाफाराथ' जोंना हारिमु कालचार दङ 7टानिफ्राय जागायजेनगोन। ओमफ्राय माखासे जोंनि ओरैनो लकेल खेलफोर दङ आरो ओमफ्राय जेनेबा हांसो खेल ओमफ्राय गिलास खुबैनाय बेफोर बायदिसिना फिसा फिसा खेल दं आरो बिनि बाहेरा बे फिसा फिसा दखानफोर दं आरो ओमफ्राय हारिमु कालचार बेनोसै आरो सरकारा फोसावनाय आयेन बायदियै सोलिदोंना सोलियाखै? सरकारि आयेन बायदियै जों गाइडलाइनखौ लादों। बिनि पारमिसन लाखानानै बा गाइडलाइन दं बेसेबां बन्द' खालामो खिथायाव मा खालामो जों गासिखौ लानानै हाबाफारिखौ मावदों। नोंथाङा सासे लोखि फुजानि सेक्रेटारि जानानै रायजोफोरखौ मा खावलायनो सानदों? जों बे खावबो सेन्टारनि श्री श्री लोखि फुजानि फुजा कमिटि गाहाय सेक्रेटारि हिसाबै आं बयखौबो रायजोखौ खावलायो जाहाथे बे फुजा बयबो रायजोफ्रा फैनानै बोर सारस्रिनानै लानानै मोजां नायनानै बेरायनानै बोर लानानै सानस्रिनानै मोजां थांथों होननानै आं बयखौबो आसा खालामो। जाहाथे बेयाव जानाय लोंनाय रावबो डिस्टार्ब खालामालासिनो आइ बिमा लोखिखौ मोजां बे बोसोराव देग्लायबो हगारथों होननानै जों आसा खालामो आरो